हाय गाइस आं दिदोम ब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो नै मा देखायनो सानदों मिथिबायना? नैबे जाहैबाय एम्फौ। आब'मोननाव फैनानै आङो एम्फौ लांनो फैदों आरोखि, एम्फौ जानो लुबैनानै। गाइसमोनहा जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। बे एम्फौ लाथाखौ नोंथांमोनहा जायोना जाया? बे जाहैबाय एम्फौ लाथा होनो जोङो। नोंसिनिथिंबा मा बुंनाय जायो बेखौ मिथिला। जोंनाव एम्फौ लाथा होनबाय बेखौ माबानि मा होनो इन्दि एम्फौ आरो बेयो। इन्दि एम्फौजों बानायनाय, सोरबा खारौ खान्दायनि बिलाइजोंबो माबायो, फिसियो आरो बेखौ। खारौ खान्दायनिया बारा मोजांद्राय जायानो, बिसोर हिनजावफ्रासो मिथिसिगौ बेखौ। जिखुनु जाया नोंथांमोननो आङो दिनैनि ब्लगआ जाहैबाय नैबे लाथा एम्फौ आरोखि, एम्फौ लाथा। आं बेखौ नोंथांमोननो एकदम जाजासिम देखायनोसै गाइसमोन। अननानै जोबजासिम नायलांगोन होनना मिजिंथिनाय थाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानफोर फैनानै दंफैबायोबा, नुसनबायदोबा आंखौ एसे नायहरदो अननानै। आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। आं बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थायो, बिदिनो मिक्स भिडिअ आंनिया। आंना बहुद नाना रोखोम आरोखि, जेनेबा गोबां बायदिसिना मिक्स भिडिअसो आंनि भिडिअआ। नोंथांमोनहा नुनो मोनगोन आरोखि आंनि चेनेलनि गेजेरजों। হাই গাইজ, মই দিদম ব্লগ ইউটিউব চেনেলৰ পৰা চবকে মই স্বাগতম জনালোঁ। আজি মই আপোনালোকক দেখাব বিচাৰিছোঁ, এইটো এৰী পকা। আপোনালোকে খাই না নাখায় নাজানো, মই কিন্তু আজি এৰী পকা খায়েই এৰিম। মানে এইটোৱে মই আপোনালোকক লৈ আহিছোঁ। মই নিজে বাইদেউৰ ঘৰত আহি কিনি এইটো এৰী পকা আনিলোঁ। কেনেকুৱা বনায়, কেনেকুৱা কৰে, আপোনালোকে শেষলৈকে চাই যাব বুলি মই আশা কৰিছোঁ। আৰু লগত কোনোবা নতুন সদস্য আহিছে যদি, নতুন লগ বন্ধু কৰিব ইচ্ছা আছে যদি, আপোনাৰ চেনেল আছে যদি, আপুনিও মোক বন্ধু কৰি ল'ব। নিশ্চয় বেক কৰি দিম। আপুনি কমেণ্ট মাত্ৰ দি পঠাই দিলেই হ'ল, ময়ো আপোনাক বেক কৰি দিম। মই আপোনাক কথা দিলোঁ। ঠিক আছে, শেষলৈকে চাৱাৰ বাবে মোৰ বিবেকৰ পৰা বহুত কোটি ধন্যবাদ থাকিল। শেষলৈকে চাই যাব আৰু বেল আইকনটো টিপি দিলেই হ'ল। এইটোকে কৈ মই আপোনাৰ পৰা বিদায় লৈছোঁ। ঠিক আছে, এনেকৈ নতুন ভিডিঅ' আহি থাকিব। गाइसमोन, आं नोंथांमोननि सेराव बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन। आं नोंथांमोननो आंनि भिडिअआ जाहैबाय गासिबो मिक्स भिडिअ आरो लोगोसे बिदिनो जानाय लोंनाय, गावनि ट्रेडिसनेल जानाय लोंनायफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थियो आरो। थेंक इउ। सोर जायो जाया मिथिलालै बापरे बाप, खोस्लियावलाय
जाबाय नामा हालदै होनांगोन नामा हा बेबो माथो संख्रि होनांगोन नामा